गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि अफियाकुथियाव सानै बिब' बिनानावखौ इनायै जिनाहारि खालामग्रा, गोदोनायाव दौलें आलायनानै बुथारग्रा साथाम दायनिगिरिफोरखौ क'क्राझार बिजिरसालिया जोबथा फासिनि साजा फोसावबाय। बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मैया उदालगुरि जिल्लानि माजबाद हाग्रा ओनसोलनि सिङाव थानाय मोन द' फरेस्ट रिजार्भ सेन्टारआव गोग्लैनाय गासै 896 नखरफोरनो हानि मोनथाय राननानै होबाय। जाख्ल'नायखौ अजद दैखांनायानो दायनिगिरि जाबाय। कमल दैमारि बिथाङा एमजिएनरेगानि खामानिया मोजां जायैयाव अजद होदोंमोन। कमल दैमारि बिथाङा बेखौ लानानै रेशन मोसाहारि मुंनि सुबुङा बुला-बुसि खालामनानै जोखोम खालामदों। बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बाक्सा जिल्ला बिसायख'थिनि आय'गआ भटार होगिरिफोरनि फारिलाइफोरखौ फोसावबाय। बे खेबनि भटारनि फारिलाइयाव गोदानै सा 27 भट होगिरिफोर बारायदेरनाय जादों। बे हिसाबै कक्लाबारि बियाबाव गासै 72,419 भट होगिरिफोरनि फारिलाइखौ जिल्ला बिसायख'थि आय'गआ फोसावो। एल.पि., इउ.पि. एबा लवार प्राइमारि, आपार प्राइमारि फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज होनांगौनि थाखाय बिटिसि सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों टेट उथ्रिसार बिजाथिफोरा। फैगौ 28 एप्रिल खालि आसामाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा दावबायफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। अरुणाचलाव इटानगरनि सासे पुलिस साब इन्सपेक्टरखौ बुथारनायाव दायाव लोब्बा थानाय आसामनि सासे आरो कलकातानि सानै सुबुंफोरखौ हमबाय। अरुणाचलनि चालां जिल्लायाव अरुणाचल पुलिसआ सा 8 ड्राग्स फालांगिरि खालामग्राफोरखौ हमदों। बेनि गेजेराव सानैया हिनजावसा आरो सा 6आ हौवासा। दिनैनि निउसआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो थुदो, लाइक शेयार खालामदो। गोजोन्थों।